नोंथांमोनखौ बेरेफुंजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो थांदों, जोङो माने नै सरनपुराव दं आरोना, लोगोआवहाय बेजों आंजों माने कलेजाव थांदों। बेना बेलेग कलेज, आंना बेलेग कलेज, अब्लाबो माने लामा ससेयावथ' ज' थांजायोना। बेना जाबाय टाउन कलेज, आंना जाबाय माबायाव ओरै मागनि आरोना, जायगाया मागनि देब'ब्रात कलेज। बेवहाय माने सासे लोगोआ आंखौ पिकआप खालामनो फैगासिनो दं, बेजों थांफानोसै बिना फैसायावहाय। नोंथांमोना मिथिखागौ फैसा बाहायाना आङो जानला मोनला। फैसा बावबाय बायदि मोनदोंमोन आं। नै हिज सरन ब्र'। थाबायलांदों, ससेल' रुम थायोना जोङो बेहायनो, नोंथांमोनाथ' नुखादों। रिश्ते नहीं पुराने। लोगोआ फैगासिनो दं आरोना, माने कल खालामदोंमोन आङो, कलखौबो रिसिभ खालामाखै। थांगोन माने मास्टार गोदान फैदोंनो, माने मास्टार मेम सानै फैदों आरोना। माने आं आगोल जे कलेजाव फरायोमोन बेनिफ्राय ग्रेजुवेट जानाय बुस्थुआ माने प्राइभेट कलेज ना। प्राइभेट कलेजावहाय माने ओरैनो फैसा होनानै ना माबा थायाबाबो जायोना, जेनेबा मा होनो मास्टार जानो थाखाय मा खालामनांगौ बेफोरनि थालायाबाबो जायोना। माने जास्ट ग्रेजुवेट जाबानो फोरोंनो हायो। आरो जेनेबा जोंथ' माबासो नालाय, हायो फोरोंनो हायो। नोंथांमोना नायलांदो। बारा गोबाव खालामालासिनो दिनै भिडिअ जानो। हेल' गाइस, दिस इज फुंका एन्ड आर वाचिं माय इउटुब चेनेल बड'लेण्ड ब्लग्स। लोगोफोरनि माबायावहाय आङो माबा फैदोंमोन आरोना, नै माबाया खनकलथा फुख्रियाव फैदोंमोन। नै नायनो हागोन नोंथांमोना, नै उनाव दङ माबा खनकलथा आरोना। लोगोफोर फैयैनि सिगां आङो खनकलथा फुख्रियाव बेरायदोंमोन आरोना। नोंथांमोना फैयाखैबा माब्ला बेरायबानो जाबाय। लोगोआ थांगौबाय, माने गेजेरावहाय ट्रेफिक दंना, माने ड्राइभिं साइभिं गैया खोमा, हमजानो गिनांगोन। आङो नै थांसै आरोना लोगोनि खाथियाव। खारनोसै एसे। नै जोंना मोनबाय आरोना माबाया हाया, जोंना बाइक मास्टारा। लेट्स स्टार्ट। गफुरनि मार्केट गोदान आरोना, नैबे बिशाल मेगा मार्केट। नोंथांमोना फैफेराखैबा फैबानो जाबाय। माने बाव फिक्स प्राइस दं, मोजां माल दंना गैया नोंथांमोना बासिबासो मिथिगोन माने बेवहाय। माब्लाबा फैबानो जाबाय बेवहाय। फैब्ला बेबायदि गुफुर जानो मोनगोन। नायलाय माबायदि गुफुङो, लामाखौ नुवा माने। खिथुनिसाया माबायदि गुफुंनो नायबानो जाबाय नोंथांमोना। ड्राइभारखौ लानांगौ नोङो जिबुदान नायलायनो हायो, सालायगायो असयबा। कलेजाव थांबाबो बेबायदि सिबगावो। गिलायोबो गोसा सालायो, गियोबो माने सकेदारफोरखौ माबा जाजाखि आरोना बियो। जों माबा मोनफैबाय
आरोना नैबेनो जोंनि कलेजआ बहायनो माने बावनो मास्टार सानै फैदों ने बावहायनो फैगोन स' जोङो बे माबा मोनसे जानानै ओरै दखान दङ स' बे नै जोंना ड्राइभार बिथाङा लाबोफानायनि माबा मोनसे जानो होनदों आरोना बेनिखायनो बेखौ माबा मोनसे जानानै माने बेयाव थांफिनगोन स' बे कलेजाव थांफिननाय जागोन आरो स' माबा मोनसे जाग्रोनि नोंथांमोनहा जे जानायखौ देखायनो हायाना नोंसोरनो माबा गबायसो आयो माबा गोलैबाय गबाय सेन्देल माबा गबाय हो माने आङो दा कलेजावनो दङ आरोना ओरै साइडआवहाय माने मानसिफोर जिरायनानै दङ माने बिनि थाखायनो आं गोसा रायलायनो हायाखै जानानै दं माने स' माने गोसा रायलायबा माने बिसोर मिनिग्रा दंना सोरबा स' आं बिनि थाखायनो लासै रायलायना दं आरोना माने दहाय जायजों फैदोंमोन आं बिनि बाइकआवनो जिरायनानै दं माने बिनि बाइकआवनो जिरायनायखायनो माने ओरै माने बेक साइडआव नायनो हागोन आं मानसि जिरायना दहायनो बेक साइडआव मानसि जिरायना आरोना स' आं कलेजाव मोनफैखाबाय कलेजनि माने बाइक स्टेन्ड साइकेल स्टेन्डआवनो दङ कलेजाव माने दानि ओरैबायदि जाबाय आंथ' जेनेबा फार्स्ट कर्ससो नालाय बेनिखायनो मेजर साबजेक्टखौ हाबफैफ्लांदों स' बिनिखायनो मास्टारनाव सरि बिनानै ओंखारबोफिननांदों माने क्लास लाखांनानै फैबाय आरोना आङो क्लास लाखांबाय मोननैल' क्लास लानो मोनदों मोननै क्लास लानानै थांसै आरो अट'जों थांसै अट'जों थांनांसिगोन माने बल दा अट' गाखोबाय दा बेसेबां भारा लायो मिथिया आङो सफैबाय आरोना जोङो माने मायाव दानिसो नुदों अट' गाखोदोंमोन आं अट' गाखोनायनि उनावहाय दा नै माने रुम फारसे थाबायलांगासिनो दं ओरै थाबोबाय ट्रेफिक थाबोबाय दा ओरै थांगोन माबायाव थांगोन रुमाव थांगोन स' क्लास मोननैल' लाबोनो मोनदों आरोना माबायावहाय इंलिस मेमजों लाजों थांदोंमोन स' बेजों लाजोबनासै सारानो लाबाय मोननैल' लानो मोनदों ओमफ्राय मेमा लायासै नालाय बेनिखायनो बांद्राय देरि खालामलासिनो फैफिनदो आरो याव रुमाव थांनि ओमफ्राय लोगोफोर स' अब्ला बारा गोबाव खालामालासिनो बे भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालामा नोंथांमोननि गोसो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदान जाखागोन स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय स' थेंक इउ